Chalo. Mobil nanggung. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय माने बे भिडिअआ दाख्लैनियानोमोन माने आं गोबां लेजि आरो मालाय गुबुनफ्रा थाब थाबनो होना लायो एडिट खालामनानै आङो बुहुत हप्तासेनि उनावसो आपल'ड होयो लोगोफोरजों अरुणाचल थाबायहैदोंमोन माने सेरगावआव आपेल बागानाव बिराद मानसिफोरा थांदोंना बेनिखायनो जों थांदोंमोन आरो चलो चलते हे सासेनाबो हौवा हिनजाव थांना फैदों आरो इसानसो मोनहैबोला नोंथांमोननो देखायनोसै जबा आइखारिखौ दिंग्रा मानसिखौ बासियो आङो चुप बिल्कुल चुप आङो फिथा जानोसै नोंथांमोना माहाबा थांनोब्ला अभार एक्साइटेड जानानै ओंखामफोरखौनो जानो हाबाङि जायोना जाया आं जायो आरो माने माहाबा थांनोबाथाय अभार एक्साइटेड जासिगोन ओंखाम जानो हाला ओंखायनो आङो ओंखाम बारा जानो हायैखायनो बजार दंमोन ना बेयाव फिथा लावदुम जालांबाय जोंनि थांनायाथ' लेट जाखादोंखा ओमफ्राय नाय लामायाव जों इसां मोसौ दोलो लोगो मोनबाय आधा घन्टा बिसोरखौ होखारनायावनो टाइम थांदों आरो बाग्लायलाय लांबायमोन माबा तेनजिं गाव मोनफैबाय ओमफ्राय बिथिं ओरैबायदि थान्दा ओमफ्राय जोंनिथिं इसां गरम आयौ मासे सैमानि दं हनै इसां मोजां आयौ रां खानानासो महराव हनै नाहरलाय गजब बेइज्जती है महराव बा हले रां खानाना नुदों आरो खिन्थु बाट माबायदिथाय अरे कहना क्या चाहते हो नाय जों बेयाव थाथ'नोसै भिउआ भिउफोरखौलाय मासो बुंनो ना बयबो थांखानाय बयबो मिन्थिखानाय मोजाङानो जाखायो हाजो जायगा नालाय ओमफ्राय थान्दायाबो थान्दा जाखायोखा ओरैबायदि जोंनिथिंथ' बिराद गरम जायो खिन्थु ओरैबायदि थान्दा सान्ति मोनहैयो थांबा माने हायनोनो बानाय बेबायदि जाहैयो आरो गोसो मालाय गुबुनफ्रा बेफोरबायदि जायगायाव थांब्ला ओरैबायदि शपिं खालामनानै रेडि खालामनानैसो थाङो खिन्थु जोंनिया उल्थासो अकस्मात थांब्रबदों आरो जि दोङो बिदोंनो थांदों जोङो ओरैबायदि मिनिथावनासो आरो फट' लागासिनो नै जाहा लाखांबाय जाय थांसै जों अखा थाइफ्रिबाय दायो जोङो मोनफैबाय ओमफ्राय नै बिथांमोना जोंनिथिंनियानो बिथांमोना फुङावनो हायदों आरो 6 o'clockआवनो हायदों बिथांमोना 10 थांफिनखाबाय ओमफ्राय दायो जोङो जानो होननानै हाबनायाथ' हाबबाय खावनै जाबाय टिमा खायसे ओंखाम जागोन खायसे ओंखाम जाथ'वा बिनिखायनो जोङो बिनिफ्राय ओंखारफिननानै जोङो खाथियावनो मोनसे फिसा हटेल नुबाय बेयाव जोङो फ्राइड राइस जाबाय मम' जाबाय ओमफ्राय ना ओरैबायदि दाम आरो बेयाव बुस्थुफोरा जाग्राफ्रा जोंनियाव फुल प्लेटआव 160 मोनोबा बियो 200 बेफोरबायदि 250 बेबायदि मोनो ओमफ्राय जोङो मोनफैबाय नै ओमफ्राय नै फैयै फैयै थाथ'लायबाय मोजां लकेसन मोनबाथाय थाथ'खायो फट' लानो भिडिअ लानो आरो बेफोरबायदिखौ जोङो जेनेबा मेम'रि कालेक्ट खालामनोसो थांखायोना बेनिखायनो जोङो लानायाबो मोजांनि खौरां गोबां फट' भिडिअ लाखांनायनि उनाव नै फाइनालि जोङो मोनफैबाय जोङो आपेल लायनोसै आपेल लानो नामायदों जोङो बेयाव गस्लाया खाट्रा जाखाबाय गस्लाया नै गथ' गोरलै जादों माने अटे चल'दोंसो मिलायदों दा बेयाव आपेल फानोनोलाय आंबो फार्स्ट टाइमसो फैदों नै आपेल लानोसै आरो जों दायो सुइटार जोमला लायनांबाय गोजांनायदोंनो सुइटार जोमला लायनांबाय थान्दा आरो बेचारि जोंफ्रा नै लेट थांना लानानै बन्द' खालामबाय माने 4टासोआवनो बन्द' खालामोनो ओंखायनो जोङो हाबनो मोनासै बे ससेनिफ्रायनो नायनानै थांबाय आरो अबयसे जोङो हर थाबोखागोन होननानैसो थांखादों थांनायालाय जोङो ससे लामाथिंनो नायनानै जोङो फैफिनबाय ओमफ्राय जों आपेलखौलाय लाबाय आपेला बारा इसां गोदै नङा आरो माने माबायदि बुंगोन माने गोदै
गोखै बिदि प्लास आरो ओमफ्राय जों नै आपेल लाबाय लाखांनानै ओमफ्राय जों गिदिंनानै हायफिनबाय ओमफ्राय जाबाय दा रुम नामायनायाव रुमाबो ओरैबायदि एक्सपेनसिभमोन होमबाबो जों थाबाय थानानै ओमफ्राय नोंथांमोना गाबोन नेक्स्ट पार्ट 2खौ नुनो मोनगोन नोंथांमोना पार्ट 2खौ नायलांबानो जाबाय स' आंनि भिडिअआ दिनैनिया बेसांखिनियानोसै लोगो मोनगोन नोंथांमोनखौ पार्ट 2आव स' बाय टाटा थेंक इउ फर वाचिं लोगोफोर